हेलो लोगोफोर आङो नोंथांमोननो दिनै एग्जामखौ माबोरै होयो आरो एग्जाम गिदिंनायखौ माबोरै होयो नोंथांमोननो फोरोंनो नागिरदों आरोना नोंथांमोना गोबाङानो बिदि दुब्लिफ्राव बा आलिफ्राव हायो ओमफ्राय दा बेफोरबायदि प्लास्टार माने गोजौफोरनिफ्राय एग्जामखौ बिदि प्लास्टाराव होनो गियो ओंखायनो आं दिनै नोंथांमोननो एसेबाबो फोरोंनो नागिरदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायबानो जाबाय फुल जोबजासिम आङो माबोरै होगोन बेखौ आं नोंथांमोननो खोन्थालांगोन आरोना होमबा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो आंनि चेनेलखौहाय नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामहरबानो जाबाय जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअफोरा नोंथांमोननिसिम नटिफिकेसन सहैयो आरोना होमबा आङो भिडिअखौ स्किप खालामा लासे नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जायफ्रा नोंथांमोना दुब्लिफ्राव एग्जामफ्राव हायोमोन नालाय आं दा दिनै बेनिफ्राय होगोन ओमफ्राय बेनिफ्राय होनानै दा बैफोरबायदि वालनिफ्राय माबोरै होगोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थागोन आरोना दा आं एग्जामखौ होग्रोनानै लानोसै एग्जामा माने बिदि गोरलै होलाबायबानो हायो आरोना जेबो नङा माने ओरैनो नर्मेल हायो नोंथांमोना एसेबाबो रोंखागोन आं होसिनगौ बे मोनसे स्टेप आरो साइड जाम्प साइड फ्लिप साइड फ्लिपखौ होगोन एबारहाय माने वालाव गानानै बे एग्जामखौ होगोन आरोना माने मैयाथ' मोनसे भिडिअ लाबोदों माने दंफाङाव बिफाङाव खारखोना माबोरै होयो बेखौ आं खोन्थाखादों ओमफ्राय दा वालाव होनोसै आरो वालाव माबोरै होयो माने आंबो बिराद गोब्राबैसो हादों नालाय वालाव होनो आङो दा होनानै देखायसै माने बिदिखौथ' नर्मेल होलाबायबानो हायो नालाय लोगोफोर अब्लाबो एसे गिनांगौ माने दंफांफ्राव साबसिन जायो आरो अब्लाबो नोंथांमोननो खोन्थानायसै माने गानाया ओरैनो नर्मेल जानांगोन आरोना खरा गायोबाथ' जानाय नङा नालाय ओमफ्राय अनेक स्टेप होजायो आरोना बेवहाय जास्ट आं एग्जाम होदों नालाय उनावनि इजिनो हायो लोगोफोर माने नोंथांमोनाबो होबानो जाबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआथ' बे एग्जाम आरो साइड जाम्पल'खामोन आरो बारा गोबाव आं खालामनो हानाय जायासै माने माखासे स्टेपखौ नोंथांमोना नुलांबाय थानो मोनगोन जे आंनि सानसुमा नार्जारि इउटुब चेनेलावहाय आङो दिनै बे भिडिअखौ नोंथांमोननो लाबोनाय जादों जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो नेक्स्ट टाइम भिडिअआव नोंथांमोना लोगो मोनसिगोन आङो दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आरो बिराद गुसुंबो जाबाय दिनै भिडिअआ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय